14 नं चिरांदुवार ब्लक UPPL दोलोनि गोदान मावफुं आफादा समायखिरा लाबाय। चिरां जिल्ला सिङाव थानाय 14 नं चिरांदुवार ब्लक UPPL दोलोनि गोदान मावफुं आफादा दोलोनि नेमखान्थि बादियै दिनै समायखिरा लाबाय। चिरां जिल्लानि सान्तिपुराव थानाय 14 नं चिरांदुवार ब्लक UPPL दोलोनि गाहाय मावखुलियाव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गोदान मावफुं आफादनि आफादगिरि बिरदाव मोसाहारिजों लोगोसे गाहाय नेहाथारि निखिल बरगयारी आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरखौ दोलोनि नेमखान्थि बादियै समायखिरा लाहोयो चिरां जिल्ला कमिटि UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि BTCनि बारग' MCLA निर्मल कुमार बसुमतारिया। गोदानै बिबान रुजुननाय 14 नं चिरांदुवार ब्लक UPPL दोलोनि दैदेनगिरिफोरा इयुनाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरनि गोजोन खौसेथि आरो जौगासारनायनि थाखाय खामानि मावलांगोन होननानै रादाय होयो। रायजो सभानि बिजाथिनि सायाव मा बुंगोन सारा? बेथ' जोबोद मोजां बाथ्रा। फैबाय थानाय 31 तारिख मार्चआव जि रायजो सभानि माने इलेक्सन जानो गोनां दङ, बेवहाय आसामनिफ्राय फारियै जेनेबा BJP निफ्राय सासे पबित्र मार्गेरिटा बिथांखौ सायख'दों आरो लोगोसे UPPL निफ्राय सासे बिथाङानो जाहैबाय रोनगोरा नार्जारी। बिथाङा जोंनि दोलोनि वार्किं प्रेसिडेन्टखामोन, दा बिथांखौनो सायख'नाय जाबाय आरो बिथांखौ जों मैया जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट कमिटि UPPL सम्बर्धना खालामबाय जों आरो बोर सारस्रिबाय। बिथाङा फैगौ गाबोन नमिनेसन फाइल जागोन, ओमफ्राय 31 तारिखआव भट जागोन। दा 31 तारिखआव जाहाथे बयनिबो अननाय मोजां मोननायनि गेजेरजों बिथाङा जाहाथे गाजा गोमजायै मोजां देरहायो, बिनि थाखाय जों मैया हाबाफारि लाखांबाय। आरो बेजों लोगोसे दिनैनि बे जेनाखि ब्लक कमिटि दानायनि जेनाखि हाबाफारि, बे हाबाफारि दाखांनाय हाबाफारिया जोबनाय लोगो लोगो जाय बिथांमोना बिबानगिरि जाबाय, बिबान मोनबाय, आफादगिरि नेहाथारिफोर गुबुन गुबुन बिफाननि बिबानगिरि जाबाय, बिथांमोनखौबो दिनै समायखिरा लानाय अथ टेकिं हाबाफारि दंमोन। बे अथ टेकिं सेरेमनिखौ मोजां खुंनानै थांबाय। बेजों लोगोसे बिथांमोना आरो मोनसे हाबाफारि लाबावदों, माने प्राइमारि कमिटिफोरखौबो गोदानै 31 मार्चनि गेजेरावनो दाफुंजोबसिगोन नालाय, दा बिनि थाखायबो बिथांमोना पेनेल लिस्ट प्राइमारिफोरनिफ्राय लाबाय आरो बे पेनेल लिस्टखौबो दिनैनि गेजेरजों मेलनि गेजेरजों डिक्लारेसनखौ होनाय जाबाय। दंमोन जे जोंना 14 नं 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि डिसलिउसन आरो गोदानै फरमेसन खालामनाय हाबाफारि दंमोन। बेयो अलरेडि जानानै थांबाय मोजाङै मोजां। आगुनि जेनाखि आफादगिरि बिरदाव बसुमतारी दंमोन मुसाहारि, बिथाङानो आरो गोदान नैबे ब्लक कमिटियाव आफादगिरि महरै रायजोजों बा बयजोंबो गायसनजाबाय। आरो बिनि उनाव निखिल बरगयारी बिथाङाबो आवगायनि जेनेरेल सेक्रेटारिमोन, बिथाङाबो बयनिबो अननाय मोजां मोननायनि गेजेरजों बयबो सायख'नायनि गेजेरजों बिथाङाबो गाहाय नेहाथारि हिसाबै एडमिनिस्ट्रेटिभ हिसाबै बिथाङा गायसनजाबावबाय। आरो बिनि अनगायैबो आरो सासे जेनेरेल सेक्रेटारि अर्गेनाइजेसन, बियो जाबाय निर्मल मुर्मु, बिथाङाबो सासे वान अफ दि जेनेरेल सेक्रेटारि महरै गायसनजाबाय। बाखि फारियै माखासे मोजां दैदेनगिरिफोरखौ सेक्रेटारिसफ्राव, भाइस प्रेसिडेन्टफ्राव आरो अफिस सेक्रेटारि, केसियार आरो लोगोसे टटेल बेसेबां मेम्बारमोन जोंना 31 बे कमिटिया, ओमफ्राय माखासे एग्जिकिउटिभ मेम्बारफोरखौ लानानै 31 फुटनांगौ मोनसे दिनै फुल प्रेजेड 14 चिरांदुवार जिथु ब्लक कमिटि, बियो मोजां गायसनजाबाय बयनिबो हेफाजाब आरो मददनि गेजेरजों। आरो बे कमिटि दानायाव जोंना फैदोंमोन चिरां जिल्ला कमिटि UPPLनि आफादगिरि हिसाबै आं दंफैयो, लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट लबेन बसुमतारी, बिथाङा एक्स MCLAबो, लोगोसे गाहाय नेहाथारि अमर सिं ब्रह्म आरो सानै जोंनि सेक्रेटारि दंमोन। आरो चिरां डिस्ट्रिक्ट कमिटि इयथनि भाइस प्रेसिडेन्ट प्रनय बसुमतारी बिथाङाबो दंफैयोमोन। आरो दा बयनिबो प्राइमारि कमिटिफोरनि गासिबो हेफाजाब आरो मददनि गेजेरजों दिनैनि बे 14 चिरांदुवार ब्लक कमिटिया मोजाङै मोजां दाफुंजाबाय। जोङो बे ओनसोलाव जोंहा गोबां माखासे मावनो गोनां खामानिफोर निसय थागोन। दिनैहाय जोङो नुदों बे ओनसोलाव जोंहा गोबां माखासे जेंनाफोर दङ।
बे जेंनाफोरखौ जोङो लासै लासै जोङो निसय मावफुंनांगौ जोंहा थागोन। बे ओनसोलाव दासिमबो गेलेनाय बिथिङाव जोंहा मोजां मोनसे बारहावा जों लाबोनो हानाय जायाखै। दा बेनिखायनो जों आसा खालामगोन बे ओनसोलाव गेलेनायनि जे थासारि बेखौ जोंहा निसय खालामनांगौ दङ। जों मिजिं खालामदों फैगौ 25 मार्च 2022 मायथाइनिफ्राय 30 मार्च 2025 मायथाइसिम 22 मायथाइसिम जोंहा थाइखाजुरायाव जे 68थि भारत रत्न लक्ष्मी गपिनाथ बरदलै फुटबल ट्रफि बे जानो थांगासिनो दङ। बे जोंनि थाखाय मोनसे बिदिन्थि गोनां आरो इन्सपाइरेसन थुलुंगा गोनां मोनसे जागोन होननानै जों सानदों आरो लाइमोनफ्रा बेखौ नोजोर खालामनानै निसय फैबाय थानाय समाव गावखौ सासे राफोद गेलेगिरि दानो हाथों बेखौ जोङो आसा खालामदों। जों आसा खालामबावदों जोंहा बे ओनसोलाव जोंहा माखासे रेजिस्टार क्लाब दङ, माखासे रेजिस्टार जायै क्लाबफोर दङ। बे रेजिस्टार जायै क्लाबफोरखौबो थाबैनो जोङो रेजिस्टार खालामनांगौनि थाखाय जों सरकारखौ नारसिनगोन। जों आसा खालामगोन बे ओनसोलाव जोंहा गोबां माखासे बायदि बायदि बिथिङाव जेंनाफोर दङ। बे जेंनाफोरखौ जोङो निस्सय दिनै नङा गाबोन माबा मोनसे राहानि गेजेरजों जों फैबाय थानाय बे 3 बोसोराव जोङो मोनसे भिजन आरो मिशन लानानै खामानि मावलांनो नाजागोन बेखिनिखौ जोङो फोथायो। आबाद मावग्रा गोबां मानसिफोर दङ बे एरियायाव आबादारिफोरनि सायाव माबायदि बेबस्था लायो? जोंथ' दा आबाद गुदि हारि होननानै बुंनांगोन बा जोङो आबादजोंनो थांनानै थायो बे ओनसोला। दा बे आबादनि गेजेरजोंनो जोङो दा रांखान्थि खामायनाय, जोंनि न'खरखौ दैदेननाय, इयुनखौ जोङो थिग खालामनाय नैबे जिनिसखौ जोङो मोनदाङो। दा जोङो भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि गेजेरजों दा आबादारिफोरनो माखासे मोजां दिनै आसनिफोर लानानै स्किमफोर लानानै दिनै रायजोफोरनिसिम सौफैनायनि जे हाबाफारि बेयो सोलिगासिनो दङ। जों आसा खालामो जोंनि बे ओनसोलाव आबाद जौगानायनि थाखाय जोङो फार्मार्स प्रडिउसार कम्पानि लिमिटेड होननाय मोनसे संगठन दानानै बा आफाद दानानै बे ओनसोलखौ आबाद बिथिङाव बिगियानारि खान्थिजों आबाद मावनानै जों जौगासार खालामनो नाजानो थाखाय जोङो सिन्था खालामनाय जादों आरो बेखौ सावरायनाय जादों।